गेल'थाय जाबाय थायो आं जागायनो गोनांबानो नोंसोर जागायना होयोना गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बिदा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे बेलेग जागोन आरोना नोंथांमोना जोबजासिम नायलांब्लानो जाबाय मोजां मोनोब्ला जायफोर मोजां मोनो नायलांब्लानो जाबाय जायफोर मोजां मोना नायाबाबो जेबो नङा खामानि मावदोंना मा रायलायदों नोङो मबाइल लायबावसो इर'थार इयो इर'थार मोखांखौ सुवाखै इयो नै नोंसोरखौनो आथुर आथुर खामानि मावो माबानानै जाबाय रायलायनाया नोंसोरखौनो खालामनायदो नोंसोरखौ आथुर आथुर दे जेबो नङा दायो बोस्रांगासिनो आरो खामानिखौ र' बैथिंजा सोरबा खामानि मावगासिनो नै हराव खिलाना लादों नै जे मैला ओंखारदों ने कम्बल सुना आथिंजों गाग्लिजोबना गालांसै जारला जागोन बे जासिगोन बियो आफाखि मोनामसिगोन बे ना नों साहा लोंखांबाय नोङो साहा लोंखांबाय गावस्रा लोंखांबायनो साहा आंहा दासो हाथाय मानजिखांदों साहा लोंनो नागिरदों र' ओइ नै एखिसो साहा लोंगासिनो नै बेरेफुंजानि मेगनफोरानो बुथि बुथि जानायानो माबा जागायाखैयावनो मा रायलायखुमादों दिनै दायो मेथायाव थाङोना दा थाङो ओंखाम जाखांनानै जानाव थांसिगोन ओमफ्राय थांनानै गाबोन सानसे गथा थानांगौ गथा थानानै अखानायै ब्लडिं ओमफ्राय फैफिननांगोन बोरैबा जादों नै नालाय खुगाफोरखौ नालाय बोरैबा जालाय खुगाया जाथाराखै नोंनिया जादों थांबाथाय जोङो माने गाबोन फुङाव ओमफ्राय गावसिनाव थांजानो लुगैनानै गावसिनाव लेंगासिनो आरोना नों फैफिननो मोनला आब' जागोन दा सोमोन्दो आब' दासो मोनफैदों आरोना दासो मोनफैदों माने एसे गोबाव जाफैबाय बिराद खामानि मावो बिसोरा साहा फुदुंना होलाय ओंखाम ओंख्रियावबो जेना जेरावबो जेना आखा फाखा ना मा होनो जि मोजां मालाय हेफाजाब होलाय लायो अनसोगारो मानसियाबो बिराद इन्टारेस्ट इन्टारेस्ट मोनदों दा माखो सासे माबा होनहरगासिनो मेगन सावरलायदों आंखो मा बुस्थु दे होनलाय हराव खिलाना लादों बेनिफ्राय दा मारा मास सुगासिनो आयु ये क्या हो गया ये क्या सुन रहा हूँ मैं जारला जागोन इजों आं खिलियाखै नालाय आं मेथाइखौ जाजोब्बाय होननायखौ खोनाखुमादों ना मादों मेथाइखौ होफैलायबावबाय नै जाखांनानै आग्लायबावगौसोमोन आंनो बियो आरो होफैबावबाय दे जेबो नङा बिथांजोआ ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ सिबिनां रायजोफोर होनग्राया मोनसे फुल मावबायमोन नोङो दिनै खिन्थु माबा खारैखौनो थाव होननानै होदोंनो ए बोरैबा गोजों ना ओमफ्राय बेखौ सोर थाव होनगोन अ उल्था जादों नोंसिना बेयावसो खारैखौ दोननांगौमोन ओंखायनोसो आरो इयो दंमोन ए साइडआवसो दोननांगौमोन बेयो खारैखौ बिदिबालाय होखागोनानोखा जारलासो जाबायमोन होनबा ओंख्रिया दिनै गोथावैनो जेबो नङामोन सासे ओंखाम मोनजागौबानो जि खामानि मावसोदों आंखौल' नाम होगासिनो नालाय बिसोरो अयनाय बुंखायोलै धनेस गैया माने जोंहा
लाजिदोंदां खिनो ओंखारनायखौ आङो बेखौ आन्दाज लाबाय थाखादोंमोन आरो खिनो ओंखारदोंदां होननानै ओमफ्राय लाबोखांबायबो आङो खिदो दे इयाव खिदो होनना खिया होनबाय ओमफ्राय आरो दोनहैफिनलायबाय उन्दुनो ओमफ्राय गावखौ दसे दोननानै जों ओंखाम संग्रायाव दोनथ'योमोन आरो बिदाजों दंथ'योमोन नालाय ओमफ्राय दाना बिदायाबो उन्दुलांबाय गावबो उन्दुलांबायमोन उन्दुलांनायखाय आराम दसे जिरायबाय इयावनो खिलानानै लागुलायबाय ओमफ्राय दा नै कम्बलखौ सुनांबाय आरोना खियाथ' बिसिनायाव नांलायाखै माने खि बिदैया एसे नांलादों आरो माराम फिसाजो खिनाया बेखौनो दा आङो बरा जिखौबो सुखांबाय मावा इयो नाय ओरैजा ओमफ्राय जोंना लुथुपाया मा मावदों नै आंनि माबाखौ सालादखौ जानो आलु बाथोन गिलासजोंसो नाग्लिबाय नैनालाय आखाइजोंनो हाया नागिरदों आयु आखाइजों हाया आसियानो मोनबा गाहाम दङ मानो हाया देलाय नै जोंहा दायो एसे देलायबायबो दुगैखांनानै ओंखाम जाखांनानै दायो थांनोसैलाय आरोना नै बिसिनाव एन महिलारि लाहानाव जानाव स्वागत होनलाय जानाव लाना थांसै आङो लोगोफोरखौ दायो एसे रिल्स बानायदों आरोना जाबाबो जायाबाबो जों साथामसो ओमफ्राय बिसानि न'आवथ' जोङो मोनफैफिननाय आसा खमसै दिनैनो लासै आरोना मा खम उनाव फैफिननांगोन मानो फैफिनगोन आं दायो फैनायनि माबाखौसो बुंदों मिथिबाय आंनि सेकेन्ड माबायाव जायो बा नालाय थांनोसै आयु जायालै बिसोर मानसिफोरा केक आग्लायनायखौ जाबावनोसै नालाय एसेबो गालांखाथारला आरोना जोङो जालांजोबखागोन माने खोब गावसिनावल' आइफन दंसै आरो नालाय आंना नखलिसो आइफन दंना दं नालाय देखायबाय जालायगोन नखलि बानायनायसो सानि अमा बेदर जाफैनानै गांगा थफाया 90 केजि जाबाय 80 केजिमोन दानाबा खमायबायसो होमबा 100 केजिया 100 केजिसो मोनो बिसिना मावग्लुं होलायनाय मिनि होयो बिथाङा जि इन्ट्रेस्टखा मानसियाबो जाबावसिगोन जौ बिदि नाङा आरे बुरान फैद' थांसै नोंसिनाव थांनो बादो फैदो जोङो माने थांसै आरोना दायो गाइखेरबो लालायबावबायसो नै ओमफ्राय नै बेगखौ जोङो दायो नै मा गारि होनो बेखौ माल माथाखौ लाबोनानै बेगखौ इयाव सोबाय आरोना जों दायो थांसै आयु आं गारिखौ नायनानै मादिबा मोनखाबायलै थांसै सोरनाव थांगोन दायो फैद' जोंखौसो सिगां थिनहरग्रोबाय नालाय नै मालिकफोरानो माबा थाखुमालांनोसो नागिरलांबावबाय मालिकफोरा दरजा बाय माने जोंबो बाय बा हेन्डसाम थादों नालाय हेन्डसामानोखा खैनाफोर नांगोन नोंखौ आङो मा होनो हामफेनायखौलाय थाथार खोना दोनो मालाय कमेन्टआव सोरबा होनहरदों नोंखौ हामफे नाङानो मालाय बादो गोसोसो दिनैनिफ्राय बिस्रानि न'आ बायथ' दे थाथ'दो नोंस्रा थ' लोगोफोर बिदिब्ला जोङो थांबाय थानोसै थरायना मोननाव थ' थांसै थाङामोन ओमफ्राय आं गारिखौनो नायनो बाबाय माने न'निफ्रायनो एखे खोमसिनिफ्रायनो दाख्लै फैजेननायाव बिस्रानि न'सिम गारि गाखोनाय जाबायना खर' गिदिंनायानो जालामोन आङो ओंखायनो बिदि होननानै लिंथाबबाय आरो बिसोरो दा उफाय गैया ओरैनो बेरायनो मोनखायाना मौसुमि बारजों बुखारनासो फैफाफ्ला मानसिफ्रा सानो आरोना बिस्राल' बिराद बेरायनो मोनो नामा बिसोरना खामानि गैया नामा बिराद मिनि खुसि रंजा बाजा बिराद बेराय मोनजायो खोमा होननानै सानो आरो नोंसोर साननाय बायदि नंजोबा आरोना लोगोफोर जोंनावबो दङ दुखु दङ सुखुबो दङ खिन्थु दुखु दं होननानै दुखुखौ खोन्थाबाय थाबाथ' जायाना ओंखायनो एसे बेरायगारनांगौबो आरोना नै बेखौ एसे फ्रिबो खालामगारनांगौ जायो संसार जानायावलाय सोरनाथो दुखु सुखुआ थाया जानो बयनाबो थाखायो नै जोंहा दायो गारि सिङाव गाखोबाय न'आव हामफेखौ नुनाय होनो थरायना लानाव थांसै दायो
दाना खिथु फोजोबबोगासिनो हिनजावफोरखो फरायनांगौ जा गोमा जानो लुबैबाय आंहा गानखा थफाया थांग्रोबायब्रा उनैलाय सिगाङावबो उनावबो खालि बे गांगा थफाखौल' नुयो मानसियानो गेदेर हाथि फिसा ट्रेनाव गाखोदोंमोन बिसोरो नै ट्रेनाव गाखोनाय बायदि मोनदों सासेया गोजांनानै जाला उनै जेकेट फाननानै थाबाय सिख्लाफोर नेनाया दंखाय सिख्लाफोर सादा नादों आयौ थांफेरनाय जाबाय थायो आं जागायनो गोनांबानो नोंसोर जागायना होयोना रायलायनायखौ होनदों जागायनायखौ दहायबो जागायना होदो दायो जोङो रुथि जानो नागिरदों मा जायगा मोनफैदों इयो मा होनो इखो सावदर बिथा सावदर बिथा फरायना मोननि जायगा मोनफैबाय बिदा बिनानाव नालाय बा मेथाइ जादों जि अनलायलायो नालाय नै जोंहा मोनफैबाय दायो एन महिलारि लाहानि न'आ नै इयावनो एन महिलारिनि न'आव मोनफैबाय अटलि पारा ना मा होनो मा गामि होनदोंमोनलाय अटलिया पारालायबावसो नै अटलिया पारा दायो हाबलांसै ओइ गांगा थफानि माबा फिसालाया न' नेग्रा आंखौ बे दाय जागासिनो नै नालाय नै दायो मोनफैबाय नै सिना मालाय बाथौआ जि मोजां नुखादों आङो साजायनायफोरखौ न' सिङाव हाबनि र' कम्बल खाख्लुमलायनानै उन्दुना थाफैदों बियो गोजांदों नै मालाय गांगा थफाजों थरायनाजों दासो सान्दुं ओंखारदों अलसियाफोर दहाय फुंनिफ्राय मा मावना थानाय नोंसोरलाय हा जों बेरायनोल' रोंगौ जानोल' रोंगौ मोसानोल' रोंगौ जेबो मावनो रोङा इउ आर राइट थ' लोगोफोर जोङो दायो एन महिलारि लाहानाव मोनफैनानै ड्रेसफोरखौ एसे चेन्ज खालामनानै लाबाय आरो ना बिथाङा गुफुर होनदो गोजा लाबदो ए बिलाहि होनदो फान्थाव लाबदो आयै खरस खालामग्राफोरा आलासिनो जारलासो फन खालामनाय खामानि मावनो बेस्थ' खननै खनथाम गैबार थाङो सेंग्रा गोरलै जेन सगाव हिनजावसो दंहाय गांगा थफाखौ रायदों बियो नैथिंजा मा खालामदों इसोर ओइ जिरायना दंगासिनो आब'ना मा रायलायदों गन्थङाव गथा लाइट बायनो होदों आं बिसिना माने न'आ गुफुर कालार जाबाय नालाय नैबेयाव जुदि लाइट होयोबा मोजां नुगोन आरो लाइटआ मोजां फैगोन ने थ' लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जानोसै गाबोन आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय